NS200 BS4 ini running gimana sih bang? Running 51 আছে 51 আছে না? ini gimana udah dia jauh itu? 90 आरो गोबां गारि दोङो इनि गोदान डिलाराव दंजोबो आरोना गोदान डिलार माने दिनै ओपनिं खालामथाखै ओपनिं खालामबा नोंथांमोना जि गारि नांगोन नोंथांमोना नुगोन दाबा एसे गोसायै ना बुं नोंथांमोना जान ड्राइभिं टेस्ट होगोन ना थांनाय मालाबाबो गिनाङा कनफिडेन्स था आं हाखागोन होन आरो नोंसोरो ड्राइभिं टेस्ट होनो थांनायाव ओरै जिबुथन दाबायदि तेरा बेरा मोनगोन लाइनथिं बरिया क्रस खालाम मालाबाबो हा गानाङा हा गानाय लोगो लोगो डाइरेक्ट हुइसेल मारिगोन फेल जाखाबाय आरोना खारो मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं Okay guys, good morning. दा टाइमा जाबाय 6:27 guys. साननानै नाय बेसेबां फुङाव भिडिअ खालामनो गोनां जायो आरो बेसेबां फुङाव मायाव थांनो गोनां जायो guys. तो बिराद खस्थ guys भिडिअ बनायनाया नोंथांमोना ओरैनो भिडिअ खालामनायावसो खस नुगोन काटा काटि दानना दानलि जरायनायावसो खस नुयो आरोना खिन्थु भिडिअ खालामनाया बिराद खस्थ जायो बेनिखायनो नोंथांमोना एसे सापर्ट हो गाइस तो नोंथांमोना सापर्ट होबाथाय एसे मोजां नाङो आरोना तो आखाइफ्रानो जिग जोदोबदो जिग थान्दायाव दा बार नांगोन दा यौ जय शिव बोराइ बाथौ आफा तो अके गाइस तो नोंथांमोना बिदि गोदोनो सापर्ट होलांबाय था आरो थाबैनो 5K खालामना हो गाइस ओमफ्राय दाख्लैथ' आङो गयारिदो माने केक हानायनि भिडिअखौ लाना फैनो हादियासै आरोना तो लाना फैखागौमोन आङो लोमजाना होदो आरोना होमबाबो जेबो नंला गाइस जिखुनु जाया मार्चआवथ' जोङो जुननायाव थांखागोन जमनायाव तो जमनायाव थांबा नोंथांमोना नुखासिगोन दे आङो गयारिदोनो थांखासिगोन गयारिखौनो लाना थांसिगोन आरोना जमनायाव मा खालामनो गाइस उपाय गैया उपाय गैखाया आरो माला मानसिया माला मा जायो रावबो जेबो बुंनो हाया इन्डियान बुस्थु गारि बुस्थुआनो माला मा जायो बुंनो हाया आरो मानसिनि जिउ भाई बेनिखायनो माला मा जायो जेबो गेरेन्टियानो गैया बेनिखायनो नोंथांमोना रावबो हामा मोननो नाङा आंबो थगायाखै प्रमिस आरो नोंथांमोननि सिगाङाव आङो सरिबो बिबाय दे गाइस लामानि अबस्था मा बुंनो आंनि गारिखौसो सेस खालामना जौलैयो नाथखौसो ढिला खालामना जौलैयो रास्ताया नाया माय नोंथांमोना माने लामायानो नै जेन'का लेथ्रा अन्थाइ गारना दोनदो बेसांबा गोबाव जाबाय अन्थाइ गारना दोननाया है फाग्ला आंनि गारि नाथखौसो ढिला खालामजोबखायो बिदि गोदो लामाया मिथिबायना अके गाइस दा बर्तमान आङो लोगोमोननि गामियाव दङ ओमफ्राय आंनि गारिखौ लोगो लानायाव गारबोबाय आरोना ओमफ्राय दा नैबे लोगोनि स्कुटिजों जोङो खानैदो थांगोन ओमफ्राय इथिंगाल थांबा आं मोनजादो आं सलाया इखौ सलायनो होगोन आरोना आं दे होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस न' जोङो दा ब्रेकफास्ट खालामनायनि सिगाङावनो माने एटिएमआव फैसा दिहुनना फैदो आरोना औ माय गड एटिएम औ दिनै आरो फार्स्ट टाइम आरोना एटिएमआव नैबे बरमानि एटिएमखौ सिनाय मोनामोन दिनैसो सिनाय मोनखाबाय आं अके गाइस दा बर्तमान जोङो बरमा मोनफैबाय फार्स्ट ब्रिज आरोना नैबे फार्स्ट ब्रिज ना सेकेन्ड ब्रिज इयो फार्स्ट अके दा जोङो इयाव नै नोंथाङा नायनो हागोन डले रेस्टुरेन्ट तो गाइस जोङो इयाव माने एसे ब्रेकफास्ट खालामना लानोसै आरोना जाय बरमानि आंनि भिडिअ नायो नोंथांमोना मिथिखागोन दे नैबे हटेलखौ तो आं बिदि गोदै जाफेरखायाखैमोन आरोना आङो दिनै फार्स्ट टाइम जागोन नायनोसै परथाफोरखौनो जाहैनोसै आरोना औ एसे मोजाङानो माथो वाव मोजां बहुत मोजां नांदो हेल' गयारि नोंनि अनगा थांना थानो हाया तो गाइस माने गासिबो थालांबाय फनावनो थाम्माका सिटिं नामालै अके गाइस दा जोङो डाइरेक्ट होलांसै आरो मुसलपुर दा जोङो बरमानि ब्रिजसिम हाबसै आरोना सेकेन्ड ब्रिजसिम दै सिटिं जाखायो आरोना बेलासियाव सिदा थ' सिदा Oh my god.
Oh my god. Pura Musulpurni road आरोना नैबे सिदा थांबा धमधमाबो मोनहैयो आरो लेफ्ट साइडथिं खालि मुसुलपुरनि लामा मोनगोन आरो बरियानो गारिखौ सोखायनो ना इयाव थ' गाइस जोङो दा बर्तमान मुसुलपुर मोनफैबाय आरोना ओमफ्राय दा जोङो पुलिस थाना खाथियाव थांसै आरो बरियानो Oh my god आजकल तो हम क्या हो रहा है कुछ भी नहीं मालूम नामा हिन्दी रोङाबाबो हिन्दी सोलोंदो गाइस जायाबाबो सोलोंनांगौ नैयावनो जायो खोमा जोंलाय माथो बेथ' नैबेनो दे माबा टेक्स खामग्रानि माबाया टपा आरो आइखिनियावबो जायो होनदों मालाबा ओइ सेन्टारफोरनि सोनांगोन एसे खाथि लाखिनांगोन गारिखौ मोजां लाखिना अके गाइस जोङो दा बर्तमान ड्राइभिं टेस्ट होनानै गथाय फैजोबबाय आरोना थ' आं होआखै दै जोंना नैबे मावसुमासो होदोंमोन दे एसे गासैबो फोरमाय माने ओरैनो मा टाइपनि जायो आरोना फिलिंसआ इदिग्रि होनो थांबा थ' एसे गोसायै होनना बुं नोंथांमोना जेन ड्राइभिं टेस्ट होगोन ना अब्ला थांनाय मालाबाबो गिनाङा कनफिडेन्स था आं हाखागोन होन आरो नोंसोरो ड्राइभिं टेस्ट होनो थांनायाव ओरै जिबुथान दाबायदि तेरा बेरा मोनगोन बेयाव नोंसोरो मोनसे पइन्ट होलांजोबगोन बे पइन्टखौ नोंसोरो जिगजाग लाइनथिं बरिया क्रस खालाम मालाबाबो हा गानाङा हा गानाय लोगो लोगो डाइरेक्ट हुइसेल मारिगोन फेल जाखाबाय आरो माने हाबो गानो मोना आरो बरा थांखानांगोन माने बे मोनबा होयोना इखौ टपा-टपाखौ टपा-टपाया मोनबा टपा-टपा थ' गाइस आङो स्क्रिमाव एसे होना होनि माबायदि सलायदोंमोन नोंथांमोना दा नुबायानो जानांगौ दे गाइस नुबाय थादोंना इ टाइपनि आरोना इ टाइपनि माने इदि गोदै बुस्थुखौ बारा गोलाव होजाया इदि एलाउड गैया बेनिखायनो दसेल' होबाय आरो आङो माने गोलाव होबा माने उनाव बोरैबा जायो बेनिखायनो ससेल' होबाय आरोना आरो भिडिअबो बानायनो होआखैमोन ओंखायनो बानायदिया सुक्लामिया होलादे भिडिअ माय गड जादों 10 बार कल खालामदों इखौ नागिरनानै आङो भिडिअ लानो होननानै नाथाय दिनदे पुलिसा आंखौ बुंदों भिडिअ खालामनो मोना होननानै जोङो सानैबो माने ओजा मोनसे सेकेन्ड हेन्ड डिलाराव थांगोन बियो आंखौ कल खालामनानै बुंदों आरोना थ' आङो डिलार मोनसे गोदान खुलिसिगोन होननानै थ' इयो सेकेन्ड हेन्ड डिलार मोनसे श'रुम खुलिबावगोन ओमफ्राय इयाव जि नांगौ माने गारिखौ गोसोबायदि मोनगोन होनना बुंदों ओमफ्राय दा इनि पुराना डिलारखौ माने अफ खालामसिगोन इनि पुराना डिलाराव थारमाने आगोलनि मोनसे गारि दङ ना इखौ सेल खालामगोन आरो इयो थ' नोंथांमोना जुदि नांगौबा नोंथांमोना थांबानो जाबाय आरो ओमफ्राय आङो ओरैनो सर्ट खिगोन गाइस आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो हानाय नंला आंनिया केमेरा बारा बेटारि चार्ज गैला ओमफ्राय बिदिनो सर्ट खिलांसिगोन ओमफ्राय डाइरेक्ट डिलार मोनबासो नोंथांमोनखौ लोगो मोनखासिगोन ना मा बुङो मावसुम दङ ना नंगौब्रा जस खाना जागोन अके थ' खालि रुटि जाबाय थादों जों ओंखाम जानो मोनाखै बेना फाग्लाखा जोङो ओंखाम जायाबाबो सानसे भिडिअ खालामनो हायो आरोना दे नोंथांमोना नायलांबाय थांबा आं एसे सर्ट खिनो ना डिलाराव अके